Mau बानायदों आं र' खोलाजों थागोन दा बाव मोनसे बर'नि दख'ना दखान आरोना नै बिराद मोजां दख'ना मोननो हागोन ओमफ्राय बेबायदिनो ओरैजाय नै ओमफ्राय ओरै बिराद मोजां ड्रेसफोरखौ मोननो हागोन आरोना नै ओमफ्राय नानिमोना लादों नानियाबो लादों नामा आस्सा बिराद मोजां माथो ब्लाउसालाय ओमफ्राय बेसेबां दामनि जाखोयो ब्लाउसा नानि 200 ना आस्सा डिजाइन दङ ना ओमफ्राय आस्सा मोजां समायखायोबो होनो आस्सा ओमफ्राय बेबायदिनो नै ओमफ्राय नानियानो फानो आरोना नै बेनो ओमफ्राय अबेनिफ्राय लायो नानि बे दख'नाफोरखौ क'क्राझार ना ओमफ्राय गामियालाय अबाव खाथियावनो ना बरदाङि आस्सा ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो जाखो नानि दखान होनानै 3 बोसोर जाबायना आस्सा दे गोजोननाय थाबाय बेबायदिनो नै लादों ओमफ्राय आब'आलाय मा लादों आब' दख'ना लागोन नामा दख'ना लाया नै फिसाजो बायदों ए बि फिसाजो ने आस्सा दे ओरैजाय आरोना नै ओमफ्राय नुखाबाय एसे ओमफ्राय नै ओरैजाय नै आदाबो दङ आरोना ओमफ्राय बेवहाय साहा दखान मोनसे दङ नै जोंनि बर'निनो साहा दखान बियो ओंखामबो मोनजायो नामाथाय इयाव ओंखाम मोनजाया ने अनलि माबा पर'था बायदिसिना पुरि मोनजागोन आरोना ओमफ्राय नानिमोना जागासिनो नै ओरैजाय ओरै बेनो दखाना ओरैजायबो नै बेबायदि गथ'फोरनि थाखाय लाबोदों ओमफ्राय नै दा सिस्टारमोना बालिस होनोना गान्दु होनो बेखौ लाना फैदों आरोना जोंनाथ' गान्दु होनो जाहैबाय ओमफ्राय माखासेया बालिस होनो आरो बिनि गेजेराव सिफुंबो होनो ओमफ्राय मा लाबोखो नै बे माबा मा होनो पकराबो लादों पकरा चिकेन पकरा आस्सा ओमफ्राय नानियालाय मा लाखो बालथिं लाबाय आस्सा गुबुन जाबाय नामा नानिमोनालाय आस्सा दे ओमफ्राय नानि हेलौ माथो बालिस ना गान्दु लाखो नै दे दा बेबायदिनो दैनि गथ'फोरनि इन्जयनि थाखाय बेबायदि खालामनानै बेसेबां लाखो बागि मा बेसेबां लाखो ओरैजों थांबाय जाहैबाय भुटान थांबाय ओरैजों मैगं थाइगं मोननो हागोन ओरैजाय लोगोफोर ओरै गोबाङानो जोंनि बर' मानसिफोर मैगं फानो आरोना नै बेबायदि नै माथो आना ओमफ्राय मोजां दा खबर सबर ओरैजाय भुटान बर्डार थांबाय आरोना ओरैजाय जोंनि बर' मानसिफ्रानो मुला बायदिसिना फाननाय जायो नै लोगोफोर गोबाङानो फाननाय जायो आरोना ओरैजाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै बेसेबांबा गुवार गोलाव आरोना बेजोंनो फाननाय जायो बेवहाय अट' स्टेन्ड आरोना बेबायदि ओरैजाय नाय बेवहाय गारि स्टेन्ड बेजों थांबाय जाहैबाय गेलेमफुं भुटान बेजों थांबाय जाहैबाय जोंनि इण्डियान बङाइगाव गुवाहाटी लामाया ओमफ्राय बेजों लोगोसे बे लामाफ्रावहाय पेट्रलबो मोननो हागोन नै सोरहाबा बाइकफोरा थाव जोबदोंब्ला बाजार लोगोफोर नैबेवहाय माइ बाजार बियो ओरैजाय माइ बाजार आरोना गासैबो बियो माइ बाजार जोब नै फाथो बाजार माइ बाजार बेवहाय गिलास बाजार बायदिसिना
बेवहाय फारलें बायदिसिना फानग्रा नै बेबायदि आरोना बायदिसिना मोननो थांगोन नै बेवहाय दुलि संग्राय सान्द्रि फानग्रा आरो नै बेवहाय बन मोननो हागोन आरोना सान्तिपुर बाजाराव दाबो बनखौ गादिगाद मोननो हायो नै नायनानै लादो लोगोफोर नै बेबायदि बन बाजार बियो ओमफ्राय ओरैजाय अमा बेदर मैसो बेदर ओमफ्राय अमा फिसा बाजार नोंथांमोननो अमा फिसाखौ देखायगोन नै बेवहाय अमा फिसा बाजार आरोना नै अमा फिसा बाजार बेबायदिनो अमा फिसाखौहाय मोनो ओमफ्राय मा लाबोदो बाजैयालाय लाबोआखैहाय आं लांफैनोसो फैदों ए अमा फिसा लांगोन नामा बायबाय नामा मादैखौ बायाखै फाननोसो नागिरदों अ बेफाबामोन 13,500 ने अ बेबायदि मोजांथार आरोना नै बेवहाय मा होनो बिदि जुथाखौहाय एसे खम दामाव मोननो हागोन आरोना बेखौ नै बेबायदि जुथाबो फानो बेवहाय ओरैजाय ब्लेंकेट बायदिसिना मोननो हागोन लोगोफोर ब्लेंकेट नै बिराद दामि दामि आरोना बेवहाय बेबायदिखौ फानो आरोना नै गरफोरा नै एथु माल बङाइगाव अ एक पीस कितना है 20 रुपया हाँ 20 रुपया दो लेने हैं 30 रुपया 15 ओ जी ठीक है बेवहाय ड्रागन मोननो हागोन आरोना नै ड्रागन आं नुफेराखैमोन बे ड्रागनखौ ओमफ्राय आपेल नै ओमफ्राय बेबायदिनो फानो आरोना बिथांमोना नैबे फंबायानो फानो खरफरा नेथो बायदि बङाइगाव ना ड्रागन किमान बर्थमान 400 केजि अ माने नैबे ड्रागना 400 केजि आरोना आं नुफेराखैमोन बेबायदि ड्रागनखौहाय नै ड्रागन आरोना बियो ये गथा किमान हबो तो हा अ आधा केजि 200 आरोना बे थाइसेयावनो 200 बेबायदि आरोना बेबायदि ओरैजाय जोंनि ओरै बेंटलनिफ्राय फैबाय बे लामाया फानो बिराद मोजां ना फानो आरोना नै ओमफ्राय बेनो लकेल फुख्रिनि फानो बेबायदि ओमफ्राय नै आदाया बेनो फानग्राया ओमफ्राय दा ओरैजाय नै बेवहाय सालानि फानो आरोना नैबे आदाया हागासिनो नै नायाखौनो फांकास आदा बेसेबाव जाखो नों ना बिजनेस गेलेनानै गोबाव जाबायना गोबाव माने बेसेबां बोसोरसो जाखो 4-5 बोसोर ना आच्छा दे ओरैबायदि गिदिर आरोना बाजारा ओरैजायबो नै बिराद गोगोम गिदिर दख'ना फानो बिराद बिहिर जायो नै नायनानै ला औ बेबायदि आरोना बर' दख'ना बर'दिन ख्रिस्टमासनि बिराद डेन्जार बायलाबाय आरोना नै बेबायदि बर' दख'ना मोनगोन बेवहाय बिथांमोनानो फानो नै ओमफ्राय दा बिथांमोना बबेनिफ्राय लाबोयो बेखौ आं मिथिनानै लागोन ओमफ्राय दा बेबायदिनो जोंनि ख्रिस्टमासनि थाखाय बिराद दा बायला जेनबाय आरोना नै बिराद मोजां दख'ना आच्छा एथु खरफरा ने दख'नाथ' बर' दख'नाथ' क'क्राझार आच्छा दे नांला बेबायदि आरोना नै क'क्राझारनिफ्राय लाबोयोनो